स्वायत्त जिला के दुमाछरे अंतर्गत बेलफांग गांव के निवासी किशोर दबरमा की पत्नी चौबारानी दबरमा एक अजीब सी बीमारी से जूझ रही है, जिससे उसके शरीर के मांस में बड़ी बड़ी घाव हो रही है। ये बीमारी इतना दर्दनाक है कि चौबारानी बिस्तर से भी नहीं उठ सकती। चौबारानी की इस बीमारी का इलाज के लिए अगरतला जीबी अस्पताल भेजने का सलाह डॉक्टर्स द्वारा दिया गया था, लेकिन गरीबी के कारण उसकी इलाज नहीं हो पा रही है। चौबारानी ने जब मदद के लिए सोशल मीडिया के जरिए लोगों को निवेदन की तो YTF कार्यकर्ताओं ने चौबारानी के इलाज के लिए जीबी जाकर चौबारानी की मदद की। चौबारानी देबरमा जेबाबे बुसा गनांगै बिनि बख्र गनांगै जेबाबे बिनि कुसार सुनुखा बत्र इंजांमानि आबो गावनि फेमिलि ओ हयतो सुगिया बुफा संग हामियाव कलाइजा अबा हाके पेरालाइज सुनु के अबा हाय बररो नंनि कक्टिफरानि बिसिंकै जों आवाय मंनुगै सुबा सुसान मानुगै जों YTF सदर डिस्ट्रिक्ट कमिटि रो जोंनाव आसुगै तंमालिया जों बुबाग्रानि बदलंगै इफ्रामो थानी बदलंगै YTF अंगै जोंनि सदर डिस्ट्रिक्ट कमिटि रो वानसुं लाइया हादि सिनियाव बाहाय तिब्राजो हायकेबा सिनियाव बाहाय बुखुक जों चौबारानि न जों किसा जे सुकमानि सिनि सदर डिस्ट्रिक्टनि इंगै जे सुकमानि जों गनो सुबा लायन होनै जों दिनि बिसे मिसा सुबा लानियानि फाइजा इनके जों बबाय कौशलाइया बुसाइबे बसं कौशलाइया मुदामुदि सिनि लुकुरो खागना रक सुबा माबाय बताबु हामनानि दिगि थाङै दं नि जों खोनाका बुसं खुदै बा सिनि खुख चौबारानि खुदै इनके जे मानसा जों टेबो सुबानानि जोंना गुनाय बरंबा जोंआबो बसाका न नांखांके जोंबाय जुगाजुग खाय हनि जों जे मानसा जों न सुबानाय हामेसा नंगलगि दंनाय हनि जों बरंबा जों कग्रि कापका